ना बेनो दिन्थियो जे बर' रायजो राजाया बे जा बिटिआर सुक्ति बिनि गेजेरजों सान्थि लुबैदोंमोन आरो बियो सान्थि सुक्ति हिसाबै सानदोंमोन जे जोङो थारैनो दिदोम सान्थिखौ मोनगोन खिन्थु दिनै सुक्तिखौल' खालामबाय सोरखारनि गावसोरनि स्वार्थखौ फुरायनो थाखाय सानैसो दैदेनगिरिनि स्वार्थखौ फुरायनो थाखाय सुक्ति खालामनो दिनै रन्जन दैमारिखौ दिहुनना लाबोब्रबनानै आरो जेलाव सोना दोनफिनबाय आरो बिथांजों लोगोसे दिनै एनडिएफबिनि गोबां दैदेनगिरि आरो केडार्सफोर जेराव हाबनानै दोङो बिथांमोन गवागौमानि जे बर' रायजोआ सान्थि मोना बेखौनो दिन्थिनो थाखाय दिनै बेयाव रायजो राजाया फैदों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बिथांमोनखौ जेलनिफ्राय गनायखौ हास्थायो जों आसा खालामो जे सोरबा बर'नि सानै साथाम लिडारा सान्थि फैबाय होननानै फोलाबानो जाया दिनै सोरखारा जोङो एकर्ड खालामनानै बर'नि गेजेराव जों सान्थि लाबोबाय होनब्लानो जाया बिथांमोना फैनानै सोंफैथों गामियाव रायजो राजानियाव साफ्रोमबो बर' मानसिनियाव सोंफैथों जे दिनै थारैनो जेलाव थानायफोरखौ हगारालासिनो बर' रायजो राजाया सान्थि मोनमारदोंना मोनमाराखै बिनि फिननायखौ बिथांमोना मोननो हागोन दिनै बेवहाय जाय फैदों गासैबो बर' हिसाबै फैदों बेवहाय खुनु बिपिएफ हिसाबै फैयाखै खुनु इउपिपिएल खुनु कंग्रेस बिजेपि हिसाबै फैयाखै आबसु हिसाबै फैयाखै नाथाय जाय एनडिएफबिआ बर' हारिनि थाखाय नांनाय बे एनडिएफबिनि दागिरि लोगोसे बे गोजोन सुक्तिनि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे जेलाव थानाय जा रिलिज एबा हगारनाय बेखौ लुबैनानैसो दिनै बर' हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाया बेयाव फैदों आरो बेखौ दिनै सोरखारा बुजिना लानाया मोजां जे बिथांमोनखौ हगारागौ माने बर' रायजोआ मालाबाबो सिरि थानाय नङा आरो मालाबाबो गोजोन मोनगोन आरो बे बंशधर बे बर' हारिया बेसेबा गिदिर मोनसे साम्राज्य फसंनानै बे सारा आसामल' नङा एकेबारे बिहारनि कर'टियानिफ्राय आरम्भ खालामनाय बेंगलनिफ्राय आरम्भ खालामनानै बुरलुंबुथुरनि गासैबो सेरफा ओनसोलखौ लाफानानै जोंहा सदियासिम आरो खोलाहा मिज'राम नागालेण्ड पाटकाई हाजोसिमहालागै जों भुटानसिम बे बिशाल मोनसे साम्राज्यनि अधिकारिमोन बे बर' हारिया दिनै बे बेसेबां गिदिर मोनसे साम्राज्यनि अधिकारि बे बर' हारिया दिनै आसामाव जोबोद आलाय सिलाय अबस्थायै रायजो जानो गोनां जादों बिथांमोनखौ दिनै बायदि रोखोमै गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन खैसारिजों गादबनानै सोबख'नानै बायदि रोखोमनि बिथांमोनखौ लेथेर फेथेर खालामनानै बोखावजोबनानै दिनै जोंखौ अस्तित्व गैयै खालामदों थेवब्लाबो जोंनि अस्तित्वफोरखौ रैखा खालामनो थाखाय जोंनि गेजेराव ट्राइबेल माहारि बर' माहारिफोरनि गेजेराव नाजाबाय थानाय जादों जेरै लाइन सिस्टेमनि गेजेरजों ब्रिटिशफ्रा बर'फोरखौ बै समाव इन्डिजिनास होननानै बुंदोंमोन बेखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोना जथेस्थ' नाजादोंमोन आरो बे फेलें जानायनि उनाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सृष्टि खालामनानै जोंनि हा हुखौ रैखा खालामनायजों लोगोसे जोंनि राव कला कृष्टि जोंनि माहारिनि गासैबो गाननाय उखैनाय
गोग्लैसोनाय बे हारिनि थाखाय मोनसे रक्षणाबेक्षणनि मोनसे बेबस्था खालामनो हादोंमोन बे ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ सृष्टि खालामदोंमोन ट्राइबेल लीगनि नाजानायाव 1947आव जेब्ला गपिनाथ बरदलैया भारत आसामनि मुख्यमन्त्रिमोन बिथांनि दैदेननायावनो बे आयेनखौ पास खालामनाय जादों आरो जायनि थाखाय 1948आव जोंहा प्राय 48 खान 1951 हालागै 48 ट्राइबेल ब्लक जों मोनदों आरो बे बेल्ट एन्ड ब्लकजों लोगोसे 1947 आव 10 सेप्टार जितु दफा सोलायनाय होदों आसाम लेन्ड एन्ड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 नि बे दफा 10 सेप्टारनि गेजेरजों जोंखौ रक्षणाबेक्षण होनाय जादों ट्राइबेलनि अनगायै बहाय गुबुनफ्रा हा हु लानो मोना थानो मोना बहाय ट्रेन्सफार खालामनो मोना नामजारि खालामनो मोना बहाय मियादि पाट्टा खालामनो मोना बे गासैबो हा हुनि आयेन अधिकारखौ जोंनो होदों बेलेन्स ब्लक सृष्टि खालामनायनि गेजेरजों आरो बेखौ आसाम सरकारा बेखौ मावफुंनांगौ बे आसाम सरकारनि दायित्व नाथाय बे दायित्वखौ पालन खालामाखै 1950 निफ्राय भारत स्वाधीन जानायनि उनाव बे आयेनखौ पास खालामनायनि उनावबो गुबुन गुबुन आसामनि गभर्नमेन्ट बिदि